बिथांनि सायाव बुंनांगौला बहुद गोलाव बाथ्रा दं आं दा गुसुङैल' बुंनोसै जेनाखि साउथ आफ्रिकानि नेलसन मान्डेला बियो फ्रीडम फाइटार जोंनि डियार नाब्ला सार बादिमोन बियो 25 बोसोर जेलाव थानांदों बिनि गेजेराव बेसेबां मोजां गाज्रि जालांदों जि बुस्थुआ जाथावा जोंनि मोन्थाइखौ नागिरनायाव गाज्रिया जाफाखायो बे जोंनि दाय नङा दा जोंनाबो बेबायदि जादों जोंनि दैमारिनि जिबनाव नाथाय बे नेलसन मान्डेलाया 27 बोसोरनि उनाव बेखौ बख'नानै पिस एग्रिमेन्ट खालामनानै बिनि उनाव बियो प्रेसिडेन्ट जानानै बे दिनै गैला थिग बेबायदिनो दिनै जोंनि बे नाब्ला सारनि बेलायावबो जेब्ला बेखौ पिस एकर्ड होनना बुङोब्ला एग्रिमेन्ट होनना बुङोब्ला बे एग्रिमेन्टनि उनावहाय बेखौहाय जुदि दोनफिनोब्ला आयेननि बादि नायोब्ला एक्सुवेलि जायनाखि दोनदों बिसोर पानिशेबल सिदाखा आरोना आरो बेवहाय जुदि बेखौ दोनफिनोब्ला मालाबाबो एग्रिमेन्ट जाया दा बेखौहाय बोरै माबायदि खालामदों आं बेखौ बुंनो थांला खिन्थु बेखौहाय लिगेल ल'जों बेखौ दोननो हायाखै मोनसे पलिटिकेलाइज राजनितिजोंसो बेखौ दोनदों आरो बेनिखायनो बे मालाबाबो पिस एग्रिमेन्ट नङा आरो जोंनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जोङो लाइमोनफ्राबो जाहाथे बेफोरखौ बुजिनानै नायनानै आं दहाय बुंनाय बायदि सिगाङाव गावनि मेगनजोंहाय थाबायनानै जों एखेबारे जोङो ज'खौ एखेबारे जोङो खालामदिनि लाइमोनफोरनि गिदिर रल लानांगोन आरो एनिथिं मर बे बिटिसिनि जिनाखि एग्रिमेन्टखौथ' आङो गाज्रिनो बुंगोन आं बेयावनो चेप्टार क्ल'ज खालामगोन आं रायज्लायनो गोसो गैया आरो जानांगौ ओरैबायदि जानांगौमोन बिएससि जाबाय बिटिसि जाबाय लास्ट एखेबारे माने कमप्लिट फुल फ्लेजेड जानांगौमोन आरो नमसा बिसो आरो खिन्थु बेखौ जों जानो हायाखिसै बेनिखायनो आं गोजोननाय गैया आरो थोंजों बाथ्राजों नोंथाङा पिस एकर्डआव गोजोननाय गैया पिस एकर्डआव गोजोननाय गैया बे एखेबारे पिस एकर्ड नङा बेयो आरो बेफोरथ' जोंनि मोनसे मा बुङो जोंनि एखेबारे गावनि जेनाखि नंखायखौसो जों फोरमायना लानाय जों जेसेखि बिदि बुङा मानो गावजों गाव जेबो लाब गैया आरो दा बेनिखायनो आं दहाय जेरैबायदि बुंदों लिडार्सनि खोथा एखेबारे लिडार्स बे 6टा जेनाखि लेटार दं बे लिडार्सनि एब्रिभिएसन ओरैबायदि मोजांखा माने जों लिडारफ्रा ओरैबायदि जानांगौ एखेबारे गोथां एखेबारे बेनिफ्राय मा होनो हाबिला मोजांनि थाखाय जोंनि आखल आखुजों बेनिफ्राय दैलि जोंनि जिबनाव उदाहरन उपमा सोमोन्दोआव नैबे लिडार्सआवनो जों गोथौवै जुदि सिन्था खालामोब्ला जोंनि बे साइक'लजिजों जोंनि बे खर'जों जों बेखौनो मोनदांनो हायो आरो बेनिखायनो जोंनि जेनाखि लिडारफोरनि दिनै गावजों गाव दुसिलायनाय बे एखेबारे बे जानो नाङा आरो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांसिगोन आरो मैयासिमनिखौ जों बावनांसिगोन दै एक्सुवेलि जुदि मैयासिमाव जोङो एखेबारे हाग्राबारियाव एखेबारे जोङो समयसाजों दङमोन बा गोरान मरुभूमि जोंनि प्रब्लेमफोरजों दङ जेब्लासिमनाखि जों बेखौ बावगारनाय नङा फरगिभ एन्ड फरगेट बेखौ जुदि लानानै जुदि जों गोदान जुदि सानाबा बै हाग्राबारियाव जोङो मालाबाबो लामा बानायनो हानाय नङा आरो मरुभूमि गोरानावबो जों मालाबाबो एखेबारे दंग' दै बोहैनो हानाय नङा आरो बाथ्रायाव बे दं आरो बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो जों बावगारदिनि मैयासिमनिखौ बेनिफ्राय गोदानै एखेबारे गावनि स्वार्थखौ गारनानै जोंनि फिउचारनि जोंनि जाथिनि जोंनि जोलैनि मोनसे बेनिफिटखौ नायनानै जोङो एखेबारे बुंलायनो नांला बिदि गावजों गाव बेनिफ्राय जों ज' जादिनि खमा होलायनाय आं बेखौसो बुंगोन साप'ज झारखान्ड रान्चि ओरैबायदि मोनसे हिस्ट'रिक जायगा बिसोरो जेबो खालामालाबानो ओरै मोनलांदों जोंबायदि दावहा नाङाखै इसिबां बेनिफ्राय छत्तीसगढ़ भ'पालाबो ओरैबायदि मोनसे फेमास बोर गोनां जायगा आरो बेनिफ्राय उत्तराखन्ड देहरादुनालाय बुहुद एखेबारे मोजां बिसोरो मोनलांबाय जोंबादि बिसोरो फाप मावाखै दे एक्सुवेलि जों फाप मावदों जे जोंनि बर' हारिफ्रा आन्दलनि नाम लानानै बेनिफ्राय नै जोबथानायाव तेलेंगाना दाख्लैसो 2014नि 21 फेब्रुवारियावहाय तेलेंगानाया स्टेट डिक्लेयार जादों बेनिफ्राय आं 22 तारिखआव सहैदों टुइन सिटि हायद्राबाद सेकेन्डआव आं दङमोन आंनि लोगोफोरजों आं बिराद एखेबारे खुसि थादों बिसोरो 10टा डिस्ट्रिक्ट लानानै तेलेंगाना दादों बेनिफ्राय गोजामावहाय अन्ध्र प्रदेशआवहाय 13टा थालांदों बै समावहाय बिसोरो जाथि मोनसे खिन्थु देश मोननै खालामनो हाबाय बेफोर मोनसे रहस्य दं आरो खिन्थु जोंनि बिदि एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला जों बर' जाथिया मोनसे दाग गोनां होननांसै नामा मानसिफ्रा बुंबाय थायो दैमालुनि साव नंगौ सावा दाबो दङ दिनै बे सावखौ बोराव लाबोनोब्ला जोङो गोदान जानांगोन दे आं दाख्लै बुंदोंमोन जों गोदान जानांगोन जोंनि साननाया जोंनि मावनाया एखेबारे गोजौनिखौथ' जों गिखाया जोंनि जाथिया गियाथ' आं दा जोबथानायाव आं बुंबावनोसै मोनसे आं एसेबां गोबाव बुंनाय नंला बे मबाइलखौहाय एक्सपार्टफ्रा 3 भागाव रानदों आं बेखौ बुंनाय नंला बे आंनि टपिक नङा नाथाय मानसिखौ आङो 4 भागाव आं राननोसै 1 नाम्बारावहाय आङो पलिटिशियान ग्रुप राजनितिकनि ग्रुप 2 नाम्बाराव हलिउड बलिउड अके बेनिफ्राय 3 नाम्बारावहाय जोंनि मा होनना बुङो बिजनेसफोरनि ग्रुप बेनिफ्राय 4 नाम्बारावहाय धोरोमनि ग्रुप धोरोमियाफोर दिनै बे जोंनि धोरोमियाफोरनि मावनाया दस्रा धोरोमगुरुफोरनि मावनाया दस्रा पलिटिशियाननि मावनायफ्रा दस्रा बे हलिउड बलिउड बिसोरनिया दस्रा बेनिफ्राय बिजनेसनिया दस्रा
दा दिनै जोंनि गोबांथार रमान्टिक जुदि जोंनि दैदेनगिरिफ्राबो जुदि हलिउड बलिउडजों जुदि लोब्बा लायोब्ला जों समाज सिबिनायाव जों उसुबिदा जायो दा बे केटेगरिखौ आं एसे बुंबावबाय दा बेनिखायनो जों फै सिन्था खालामनि बिसेसके जों गोथौआव थांला दस्रानिखौ जोंनि जाथिनिखौ जोंनि न'खरनिखौ जोङो साननि आङो बार आं बुंगोन आरो बुंबाय थागोन जोङो गोदान जानो गोनां बावगारनानै आरो आं खावलायबावनोसै जोंनि जेनाखि कमेन्टफ्राव प्लिज गाज्रि दाबुं मोजां साबायस दाहोन बेखौ नांजाया खिन्थु एखेबारे जि बुस्थुखौ बुङोब्ला नोंबो बोर मोननाय नङा रावबो नोंखौ मोजां मोननाय नङा बेनिखायनो गाज्रि कमेन्टखौ दाहो आंखौ खावलायबाय जोंनि कमेन्ट होग्राफोरखौ आङो बे जोंनि जेनाखि टक फ्रेश मिट आं बेहायनो दोनथ'नो सानबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायबावबाय गासैबो जाथिखौ जोङो जाथिया दिनै ज' जानो गोनां गावखौहाय जों सेक्रिफाइस खालामनानै मालायनिखौ जों मोजां मोननानै आरो बाथ्रा फंसे गोसोखांबावबाय जोङो जुदि दा बेनिखायनो जाहाथे जों बेफोरनिफ्रायबो जों गोजानै थायो आरो एसे हल जोंनि जेनाखि बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरिफोर जोङो खौसे जानायाथ' गोनांखा आङो थांनाय समावबो आं बे बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो दिनै जेनाखि बे मेइन फ्रेशनि उद्देश्यआनो जाहैबाय दिनै मोजाङै जोङो दैदेनगिरि जानाय जोंनि समाजखौ फोसाबनाय आं बेयावनो गोहोम खोख्लैनाय आं बाथ्राखौ बुंबाय आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि फोथाराव एबा ना हारि हिसाबै गोरोबनायखौ नोंथाङा लुबैयो आङो बर'नि दैदेनगिरिफोरखौ आङो हारि हिसाबै आरो जोंनि जेनाखि बिटिआर बा बिटिआराव जिनाखि जोंनि सुबुंफोर दङ गासैखौबो मोनसे जोङो आखायाव लानानै जोंनि मोननांगौखौ लानानै बा जोंनि गासैबो मोन्थायखौ लानानै जुदि जोङो रुजु रुमु जुदि जों रायजो खुंनो हायोबा आं बेखौसो लुबैयो जाहैबाय आरो दानि जे नुबाय थानाय जोंनि बर' रायजोआवहाय माने गोजोन गोरोबथानि उनावबो जेन'बा गोदान हाथियार हान्जा मोनसे उजिबावनायखौ नुनो मोनदों दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन आङो बेखौ बुंनायनि सिगां आङो एसे एकर्डनि सोमोन्दै आं बुंनोसै जोंनि सिगांनि जेनाखि एकर्ड आन्दलन जायै जायै 91आवहाय जोंनि आबसुनि ओरैबायदि बे समाव साइकेल मोनदै आंबो केम्पेइन खालामनायाव बिदि जायगा जायगायाव आङो भाषा मोनथामनि आङो बुंदों सावथालनि बुंदों बर'नि बुंदों बेनिफ्राय आसामिसनि बुंदों देरहाजोबदोंबो गोबांथार आरो आं मिथिगौ गसाइगावआव बे समनिफ्रायनो जोंनि बर'आ दिनैसिमबो एमएलए जादों नङाब्ला दस्रानि आखायावसोमोन बेनिफ्राय बे 91निफ्राय जोंनि माखासे एमएलएफोर आरो बेनिफ्राय जेनाखि ब्रिगु फकन दंमोन बे समाव निउ एजिपिनि बियो जोंनि एमएलएफोरखौ लांनानै गोजौ लेभेलाव रायज्लायनानै 1993आव फेब्रुवारियाव मोनसे डाइरेक्ट फनजोंहाय हितेश्वरखौ फन खालामनानै बिदि मोनसे एग्रिमेन्ट जादों बिएसि आरो बेनि उनावहाय जोङो बिटिसि 2003आवहाय बिटिसि जों मोनबाय बिटिसिआवहाय गोबांथार डेभेलप जादों आङो गाज्रिखौ बुंनाय नङा आं मोजांखौ बुंगोन जेनाखि लामानि कानेक्टिभिटि आरो गोबांथार गारि गैयिफ्रा गारि जाबाय बेफोर डेभेलपमेन्टआ जादों निश्चय आं गाज्रिखौ बुङा गाज्रिबो दङ खिन्थु बेनि उनावहाय थार्ड जेनाखि जोंनि एकर्ड पिस एग्रिमेन्ट होननानै बुंदों बावैसो 2020 एक्सुवेलि बे हाथियार हान्जा जादोंना जायाखै आंखौ बुंनो थांनाय नङा आरो बे जादोंब्लाथ' बे जानाङामोन दा जाहोना जाहैबाय जोंनि जेनाखि मोन्थाय जोंनि एखेबारे लेन्ड बेनि थाखायहाय साननानै बेफोरबायदि खालामदोंबो बेयो भुल जागोन जोंनि खर'खौसो जों दिनैहाय बेनो जाहैबाय जोङो ज' जानायसो जों खर'खौ बाहायनांगोन आरो जोंनि जिनाखि मोन्थाय बे मोन्थायखौथ' जों मोननांगोन आरो जोङो मानो मोनाखै आं बेखौबो आं एसे बुंनोसै नामा हागोन ना एक्सुवेलि जोङो जेब्लानाखि जोङो नागालेण्ड एकर्डखौ जोङो नायो 1963 1 डिसेम्बरावहाय नागालेण्डआ एकर्ड जादों बे समावहाय नागाफ्रा 17टा मेजर ट्राइब आंगामि सेमा आव बेबायदि लथा बेबायदि गोबां दं दिनै गाबोन 25निफ्राय 27टा दस्राफ्राबो हाबफाबाय नागावहाय आरो दा बिसोर गासैबो जाथिजोंसो नागा जानो हादों दिनै गोबां मानसिफोर दिनै क्राइटेरिया गैया होनदों बड'नि थाखाय नंगौ एक्सुवेलि जोङो बर' हिसाबै बा बड' हिसाबै बै समावबो जोङो दस्राजों जोङो जों जानो हायाखै साप'ज जोंहा माबा दङ नै कासारि डिमासा दङ सन'वाल दङ राभा गार बेफोर गासैबो जोंनि बड'नि जन'गोष्ठी आरो नैबे बुस्थुनि थाखायनो जोंनि उपेन्द्रनाथनाबो सिगां न' हमलेण्ड न' रेस्ट आंबो होननो मोनदों न' हमलेण्ड न' रेस्ट जों होनदोंमोन बिनि उनावसो न' बड'लेण्ड जादों दा बेफोरखौ जुदि नायोब्ला जों बेखौ जुदि बानायफिननांगौआ बुहुद गोब्राब आरो दा बेनिखायनो माखासे मानसिफ्रा क्राइटेरिया गैया होननानै बुङो दा बेनिखायनो जों माब्रैब्ला जों बेखौ जोङो मोनसे जोंनि जेनाखि मोन्थाय बेखौ जों मोननो हागोन माब्रैब्ला बेखौ जों साननो गोनां बोर मोनोनो दै
मालायनिखौ जों गावनि खुगाजों गाज्रि बुंनायखाय बे बुंग्रायासो गाज्रि सोंग्रायासो साव मोनो दिनै बेनिखायनो जों दिनै मोजां बुंनोबो रोंनांगोन बर'फ्रा मोजां रायज्लायनो रोंनांगोन जोबनायाव आङो खुलुमनाय थाबावबाय आं ससियेल वार्कार रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बयखौबो आंनि नायग्राफोरखौ आरो आंनि मेडियाफोरखौ आं खुलुमनाय थाबाय गोजोन्थों।